lamsogo haino hayang korbo press club president choba tripura belaino koktuma kaham जों आसुक दिन रगै ताखु बिरमनि त्रिपुरानि मांकथै नायतुगै तंमानि ताबुक मानखा ताखु बिरमनि त्रिपुरानि मांकथै तिनि 22 सेप्टेम्बर 2024 मोनामानि अरफ आसुक 50 मीटर हायंगानो अबे आ हाथाय मोनाम बाहायमान मानि बेलाय बेबाग मानैखौ निरबो मानबायखा बेलायखो हामबायना नागो खरु प्रेस क्लब मिसिमिन कायरामपारानि लुकुरक श्रीकांत कामिनि लुकुरक तै तुइफुमा तुइरुमा आरपीसी कॉलोनी नखबै कयफांनि दाल बिदाल लुकुरंनो तै करबो प्रेस क्लब रंनो चुबानाय दाल बिदाल हानि बिजोंनि चुबानाय रंनो तिनि नरनि फान आसुक मानमानि बागिनो तिनि करबो प्रेस क्लब रक तिनि नरनि फान बायनो तिनि ताखु बिरमनि त्रिपुरानि मांगथै जों नखा ताल सानि यागुलो खुरलायै मानलायखा ओंखे दिनैनि आपडेट आसुनो जतनो हामबाय तै खुलुमबाय जतनो